खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नैबे बिथांनि जा दा लुक्स दङना बेखौ आङो चेन्ज खालामनो नाजागोन नायनोसै बेसेबांखिनि आङो ट्रान्सफर्म खालामनो हायो नायनोसै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दायो एसे फाउन्डेसन फोननाय दङमोन नालाय बेनावहाय बेखौनो आङो दायो फुगारनो होबाय थादों आरो माने गासिखौबो फुगारजोबनांगोन नालाय मेकआप फोननायनि सिगां आइलाइनार फोनजोबदोंमोन नै मानि नुदों नाय फारसेथिं मेकआप गैयाबा बोरै नुयोना जोंखौ मेकआप गैयाबा नायथाव जाया नोंनिया मोजांबावसो आंखौथ' ओरैबायदि असाइस नुयो मेकआप गैयाबा नंमारगौ ओरैबायदि नोंथांमोना नायलांबाय थादों दायो माबायसा मेकआप खालामो बिथाङा उइदाउट मेकआप बिदि अब्लाबो नेचारेलि बिउटिफुलखा आरो जोंफोरबायदि नङा ओमफ्राय दायो बेखौ मेकआप खालामनोसै एसे बेलेग रुप नामा औ दे खालामसै होनबा दायो मयस्चाराइजार फुनदो बे माहाय गोखाथारलै अबे निमनि गोखा मयस्चाराइजार फुनदो होबाय आं दायो ओमफ्राय नै बेखौ फुनदो प्राइमारखौ आं फुननो हानोसै नामा बे सुगारनि प्राइमार आरो गलायलायबाय र' खानाया होथे गोखालै खानाया होथे मायो ओइ माबाया वाइप्सआ मोनजाफ्लांदों वाइप्सआ नों इथिंसो मोखां जानांगोन दे बिदि मोखां जाबा बिदि बोरै नुगोन बोरैबा गोलैलांगोनलै नङाबा सेस जागोन नङाबा भिडिअ गोलैबाय गेमस्रिया जालायगोन ना मिसिब्रा सिथरानो माबा जाबाय आंनियाबो जोंनिया नै सेम जायगायाव सिथर जादों नै आंना एसे गोजौसिनाव सोरबा कमेन्टआव सोरबा कमेन्टआव मानसिफ्रानो गरज'दों जाबाय गरज'दों नै आंहा एसे गोजौआव खिन्थु नोंनिया एसे गाहायाव आंनिया नैयावसो आंनिया एसे गोजौआव ओमफ्राय आं दिनै खानायखौ खानानै बोरैयाव मोनदो दे जेबो नुवाखै दे आं खाबाङाना बारा नुवाखै दे दस्रा जानो हागौ दे मा दै दांखोयो नङा रे होद आं सानदोंलै बोरदोनसो मिथिबायना बोरदोन माखौथो जानाय बोरदोन आरो माखौथो थांनाय आंथ' रोङालै हाबनाय ना नङा रे नोंनि गस्ला गावलाबनाय हाबनाय सानदों रे आं हाबनाय ना गस्लाया लाबोनायखौ बिदि नङा रे गानना हाबनाय ना होननाया मा होननाय जायोलै रा अ नंगौ रा नङा रा ना नङाब्रा रा होननाय जायोब्रा रेया दायो जोङो प्राइमारबो फोनखांबाय दायो जोङो मैया दाखालै भिडिअ देखायखादोंना ओहो जेबो नङा आइदिलै मेगन सिङाव फुनलाबायनानै होबाय फुनाखैलै मेगन फिथाइ सिङाव नांनो थप हाय मानो इदि होनो आंखौ लेंहरनाय नङा ना रावबो मेकआप खालामनो मानो इदि होनो नांनोथ' दै हम माहायल' जोबगोन ओइ नों मेकआपखौनो फोनस्रा नाङालै मिथिबाय दा माहायल' जोबगोन ओमफ्राय देलै दे होथेनानैनो होनोसै आं इखौ फोननो लामाखैबा मानो लामखो देलाय नोङो एखौ खैमास फोनगोन खैमास माबा थांगोन दे हौवाया फैबाल' फोनग्रा बिसोर
Biết đâm cứ sao sao phụ nữ qua phải đâm qua ghé phải đâm cuộc đâm sao không vậy xin lên cho nó bộ khá là rồi Kau ni kita ke bahaya apa? Ang ni keleman bahaya no. Video kita nak. Ang bu bahaya. Ang bahaya to. Kau ni ang color bang ni udah bu bahaya ke lipstick ke mix kau ni ko onan nu bai, deh biang ni tu. Ang ni kemana bahaya ke yang makeup maba ke foundation ke. Kau nak buka tanah lo lagi kalau pep frada jauh pun mau pengen nak ke tanah lo. Parang ni pun nak. Manisa, manisa, manisa. Tahu dengar? Maku dengar. Barisa, namisa, manisa. Rome, kau kan bisa ada. Bukan. Ini aku tahu. Wow. Bukan. Wow, so nice. Wow, so very very nice. Wow. Musang sana? Musang. Tuh. Musang leh. Tentu le. Misip. Wow. Misip le. Ni le, maba. Misip. Eh, aku masih tak berapa mana aku. Bi ku sugun nama kang au go long lasting le. Aku gak tu. Oh ya, angni birthday ono hodo. Ikai sedang dang. Ayo. Ale zebla नै आं मोनसे खोथा होननो जेनेबा बे बुस्थुखौ ना जेनेबा नोङो इखौ फोनबाय हा इखौ फोनबाथाय इयो गलांबाय थायो नै बे मोनसे स्प्रे दङना इजोंबो होजायो अ जोङो इजोंबो होयोथ' वाव आं नुफेराखै मोनथिखौ नों सोलोंना ला बिराद लं लास्टिं आंनिया सानसे हरसे थाखादो मिसि इदि दल थाया जानाय नङा नायनाङा लासै जा Isu kan nanda nih hello. Oh hello. Ini cancel कर दिया. मैं बेलेग आसो ना हिटु कारणे मैं बेलेग आसो बाहेरात आसो मैं बाहेरात आसो हिटु कारणे enggak बे मेकअप स्प्रे को लाबोलाय हे र इदि ओरै आखाइजों ओरै लगायबा जायोना आंखौनो ओरै सिगांथिंल' खारगोन ना नुवाखै नों इथिंनिया माबायसा क्वालिटि आइना फिसायाव हा आइना फिसायाव लेनो इथिंनिखौ नाय नोङो नों लागायनायखौ ओमफ्राय आं लागायनायखौ नाय माबायसा क्वालिटिनि जादों नाय इदि लागायथ' लं लास्टिं जायो गखालाबो नोंनिया सिरिलांबाय थागोन नों गखालाबोयो डेन्जार Number 1 makeup artist आंनिया नै जोंना रेडि जागासिनो आरो इयो ओमफ्राय आइलेसखौ होनोसै नै दे इखौ होनोसै र' इखौ उनाव खामफिन दे मिसि नै आइलेसखौ आं लगायनो रोङा मालायनियाव माहाय हासनांगौमोन दां नायना ओए होए शर्मा गई का ओए होए
नाङो बोखारलाय नाखायसो आखाइयाव सिथाबफिननो गाथाया माहाय गोजौ जाबायसो बेलेग नुबाय नै मानसिखौनो नाहरलायथिं खेबसे जाबाय नै ना एसे नाहरलायथिं माहाय नै इदि गोजौ बेना मेकआपा कमप्लिट जाबाय आरो बरिया माबायदि नुदों माने मेकआपा जोंना आङो माने आंनि बार्थडेनि बायसा खालामबाय नालाय बेखायनो आं बुंबाय मा नैबे ड्रेसखौनो गानदों आं जे बार्थडेआव गानदोंमोन ना बिराद बरिया साजिबाय आरो नै दायो बिथांजों ना मेकआपा बरिया माने आं पिंक लिपस्टिक लादोंमोन ना पिंक लिपस्टिक पिंक एन्ड माबा मा कालार लादोंमोनलाय सिलभार कालारनि आइसेड' मेगनखौ एसे मिसिनानै देखायना होब्रा नै इथिंबो नै बरिया नुदों बेखायनो बे ड्रेसखौ गानोबाय बरिया नुदों आरो माबायदि मोनदों माबायदि मोनखोब्रा आंनि बरिया मोनदों मेकआपखौ मोजां मोनदों एसे बादुलि आरो मेकआप आर्टिस्टआ एसे बादुलि बिराद बायोबो माबा नों खामनाय एसे बुंदो माने आंबो मेकआप आर्टिस्ट नालाय माने एसे खालामजानो लुगैयो बिथाङाथ' माने बङाइगावआवहाय पार्लारबो दङ आरो नै जागोन दे गोजौ खेबगोन नै जाबाय बिथाङा रेडि जाबाय आरो आंनि बार्थडेनि ड्रेसखौ मोजां नुदोंनो बेखायनो गाननो होननानै गानबाय नै मोजां नुयोना ड्रेसखौ जि साफा नुयो आंबो बा मालाय मेकआपा आरो आं खाथियाव थांनो दे इथिं नायदो वाव मेकआपखौ मोजांथार नुदोंलै दे गाहायथिं नाय वाव मिनि बरिया नुदों Ultra Pro Max Professional Makeup Artist आरो आङो बिथाङा जाहैबाय Professional Makeup Artist ओमफ्राय आङो Ultra Pro Max Makeup Artist माबायदि मोनखो दिनैनि भिडिअखौ एसे नायदो ओमफ्राय कमेन्ट खालामनानै खिथाहरदो ना दसे उनावथ' दख'नाबो गानबावदो आं दख'नाबो गानै थां आं हले हाया गरमाव बोदोर खालामो आंखौ सिखिरि महर लाना बिरबायनो गोसो बा मालाय सेलफि लासोदो आयौ आं हाल्लासो सेलफि लानाया डेन्जार गोसो गिदिर गानवाखै मानसियानो आयौ आं हाल्लासो नै जि बरिया नुखादों एबार दख'ना गानबाय ओइ समायना सिख्लाया नोंलाय बबेनि आङो सासे गामियारिनि आयौ मा नाम नोंना जारौ आंना मा फुलमुन मा टाइटेलबो गैया नामा फुलमुन बर' ओइ महिलानि हालानाय बर' अफवान टाइटेला बर' नामा बोरायनिया मा नाम नोंना जारौ आं नाम सोंबावबाय आं नोंनि नामा फुलमुन नङा मिथिबाय लेडि गागा मा नाम नोंनि मुङा जारौ आंनि नामा लेडि गागा बे जाबाय बिथाङा जाबाय बड'लेण्डनि लेडि गागा मिन्ना होदो लेडि गागा बे जाबाय बड'लेण्डनि लेडि गागा भिडिअआ बिराद मिनिना ओंखायनो बिराद मुथि जायो नाय हिल सेन्देल गाननानै आङो नाय नालाय फिसाजो बायदिसो नुबाय आं हिल सेन्देल गानबायबा आयौ स' नोंथांमोना माबोरै मोनखो भिडिअखौ नायनानै कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ नै जोङो मोनायावहाय ओंखाम जायालासिनो नारेंखौ माबायदि जागासिनो नै बिथाङा लेमगासिनो होमबाबो फुंबावोसो ना फ्ल'राव जनासो लेथ्रा खालामजोब्बाय ने आंनि रुमखौ जाला नों मानो ओमफ्राय जेबो बुङालासिनो ज'खो ओमफ्राय नै बाथोना जोंना सामब्राम गुफुरदो माबादो अनजनादो रायजाबोबाय आरो रायबाय खावबोनायाव माहाय गोथारै दोन दानस'नाङा होनना बुङो ओमफ्राय दोनबोबाय बेखौ दानखायाखै दानस'नाङा गोसोलाव बावगारदो सरि दे जलदि हादो जानोसै दे बानलुआ जाबायबो बानलु जाबाय माबैसा
गोथाव दे लगायलायदो आंहासो खुदै मन'नो ओंखारलायलायबाय डेन्जारानो नोंबो नै आंबो जानोसै एबार बारदो रोजा रोजा होबाय नै आंना बानलुखौ एसे बारा होयो आरो संख्रिखौ एसे सारबाय ओमफ्राय रेडि जाबाय इयो रेडि जाबाय टेस्टी हाँ नै दायो जोङो इभिनिं वाक खालामदो आरो ओमफ्राय नारें गायदोंमोन बे नारेंखौ दिन्थिनो आङो दै बे केमेरा खालामनानै र' नै बेलाय थाया एसे गिदिर जाबाय मा नारें इयो नारें लेबु नारें नैबो थायदो गुल लेमु आयै मोनजाथारसिगोन आं सना माला गिदिर जागोन नोंलाय सना ओमफ्राय आरो बिबार गायबावनायबो दङ नैलाय बिबाराबो गिदिर जाबाय नै खिलिहांबाय गोदान गोदान बिलाइफोर बेबो गोदान गोदान बिलाइ बेबो गोदान गोदान बेबो गोदान गोदान ओमफ्राय आरो बानलु दंबावो बानलुआ नै बाला बानलुआ माबा एम्फौ जाबायलै नै एम्फौफोरा जि एम्फौफोर थाबायबाय थादों